खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय 18 बोसोर बैसोनि बांसिननिनो आधार कार्ड होनाय जानाय नंला रायजोआव नोंथाङा दासिमबो आधार कार्ड बानायाखै नामा जुदि नोंथां बा नोंथांनि नखरनिया दासिमबो आधार कार्ड बानायाखैब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल हांख्रायनानै फोरमायथिदों दि आसामाव 18 बोसोरनि बांसिन सुबुंनो आधार कार्ड होनाय जानाय नंला नाथाय एससी एसटी आरो टी गार्डेननि थागिबिफोरनो 18 बोसोर बैसोनि बांसिनबाबो 1 बोसोरसिम आधार कार्ड होबावनाय जागोन मानोना एससी एसटी आरो टी गार्डेननि सुबुंफोरा दासिमबो गोबांनियानो आधार कार्ड गैया होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा बेनिखायनो बिथांमोनहा 1 बोसोरसिम आधार कार्डखौ मोननो हाबावगोन नाथाय 1 बोसोरनि उनाव बिथांमोनहाबो मोननाय नङा होननानै रोखायै फोरमायथिदों गुबुन हारिनिया सेप्तेम्बर दानसिम खालामनो हागोन नाथाय अक्ट'बर दाननि गिबि सप्तानिफ्रायनो एप्लाइ खालामनो हानाय नङा सोरबा सुबुङा जुदि माबा मोनसे जाहोन जेरै बेराम जानायनि थाखाय बा आसामाव गैयामोन बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हायाखैमोनब्ला बिथांमोनहा डिसिजों सावरायनो हागोन बेनि उनाव डिसिआ एसबी बा फरेनार्स ट्रिब्युनेलजों सावरायनानै आधार कार्ड होनो हागोन होननानै रोखायै फोरमायथिबाय गिबि मन्थ्रि बिथाङा बांलादेशनिफ्राय आसामाव हाबफैनायखौ होबथानो थाखायनो आसाम सरकारा बे थांखिखौ लादों थांनाय बोसोराव आसाम बांलादेश सीमायाव आयेन बेरेखायै बांलादेशनिफ्राय आसामाव फैनाय गोबां सुबुंफोरखौनो हमनो हादोंमोन आरो दाबो हमगासिनो दं आरो जों हमजोबनो हादोंना हायाखै बेखौ रोखा नङा बेनिखायनो बांलादेशनिफ्राय आसामाव हाबफैनायखौ होबथानो थाखायनो बे गोख्रों राहाखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआ मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुंनि फारिलाइखौ फोसावनानै होबाय मैयानि हराव गासै मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय UPPL दोलोआ गिबियावनो दङ श्रीरामपुर बियाबनिफ्राय उलसन हाजदा 4 नं जमदुवार बियाबाव सरनजित बसुमतारी 5 नं सराइबिलाव राजु कुमार नार्जारी 4 नं फकिराग्रामाव अफजल हक सरकार 9 नं बनरगावआव रबिराम ब्रह्म 11 नं बावखुंग्रि बियाबाव रनजित बसुमतारी 12 नं सालाकाटियाव लरेन्स इस्लारी 13 नं चिराङाव साइखं बसुमतारी 15 नं काजलगाव बियाबाव चन्दन ब्रह्म 18 नं मानास सेरफाङाव धनन्जय बसुमतारी 22 नं कक्लाबारि बियाबाव मन्टु बर' 24 नं मसलपुर बियाबाव राकेश ब्रह्म 25 नं बागानपारा बियाबाव काथिराम बर' 26 नं दरङाजुलि बियाबाव जलेन दैमारी 27 नं नाग्रिजुलि बियाबाव रबिन बाला बिश्वास 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव प्रदीप नार्जारी 37 नं धनसिरि बियाबाव रुजुगोरा मुसाहारि आरो 40 नं रौता बियाबाव डक्टर नीलत सरगियारि गासै मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय UPPL राजखान्थि दोलोआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोआ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होनायनि उनावनो सोनाब मालिगाव प्राइमारि UPPLनि मावखुलियाव रोहो जोंबाय अर बिजाथि फोसावनायखौ लानानै गोजोननाय गैयैखौ लानानै UPPLनि मावखुलियाव रोहो अर जोंदों दोलोनि फिरफिला बिसिनायजों लोगोसे दोलोनि फिरफिलाखौ सावदों चेयार टेबोल सावदों साथाय बेरा बायदि सावनानै खुद्रिदों 9 नं बनरगाव बिटिसि बियाबाव रबिराम ब्रह्मखौ बिजाथि सायख'नायखौ लानानै खुद्रिदों UPPL दोलोनि मावथिफोरा जायनि थाखाय बिथांमोनहा प्रमद बर' आरो रबिराम उजिर मुर्दाबाद स्लगानजों हरनि गेजेरावनो गोमसारहोबाय UPPLनि मावखुलियाव बिथांमोना फोरमायथिदों दि रां कालेक्सन खालामनानै रबिराम उजिरनि थाखाय खामानि मावबोदोंमोन नाथाय उजिरा जोंनो गरसेबो रां होफिनाखै लंपेन्ट गस्ला गाननो थाखायबो जोंनो गरसेबो रां होआखै होननानै फोरमायथियो बेनिखायनो बेबायदिखौ जोंनो नाङा होननानै दोलोनि मावथिफ्रा बुंथियो आरो जों जायखौ हास्थायदोंमोन बिथांखौ बिजाथि महरै सायख'वाखै होननानै खुद्रियो बिथांमोनहा आरो बिजाथि फोसावनायनि माखासे समनि उनावनो सोनाब मालिगाव प्राइमारि UPPLनि मावख'आव रोहो अर जोंहोयो बिथांमोनहा ओजोंहाय माखासे जायगायाव टिकेटनि थाखाय सायख'जानायखौ लानानै रंजानायनि थासारि 13 नं चिरां बियाबाव EM साइखं बसुमतारी बिथांखौ फिन UPPL दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय रायजो राजानि गेजेराव आरो दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव रंजानायनि थासारि बमा गावनानै जै होनानै रंजाबाय बिथांमोनहा प्रमद बर' आरो EM साइखं बसुमतारी लं लिभ स्लगान होनानै गोमसारहोबाय बिथांमोनहाबो
बिटिआरआव गोदानै हाबनाय गामिफोराव बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया दासान्दि आगान हैगासिनो दङ। मैयानि सानाव बाटासिपुर थाराइबारि सेन्टाराव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि मावथिफोरा नुजाथिहैदों, जेराव बिपिएफ दोलोनि बिबुंथिखौ खोनासंनो ओंखारबोदों माखासे रायजो राजाफ्राबो। जायफोर गामिया बिटिआरआव हाबनायाव थालांनो गोनां जादों, बेफोर गामिफोरखौ सोनो थाखाय खामानि मावगोन होननानै रादाय होनायजों लोगोसे हापात्ता, लामा दालां, स्कुल कलेज बायदि बानायगोन होननानैबो रादाय होयो हाग्रामा महिलारिया। आरो बिटिसिआव बेफोर खामानिखौ मावनो थाखाय दिल्ली आरो दिसपुरा बिटिसिनो गोहो होखादों। जों रावनावबो सोंनानै खामानि मावनांगौनि गोनांथि गैया होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारिया। UPPLखौबो टार्गेट खालामो हाग्रामा महिलारिया। UPPL दोलोआ लामा बायदि बायदि खामानि मावनायाव 30निफ्राय 40% कमिसन लायो आरो साख्रि होनायनि बेलायाव गासैबो आयेन बेरेखा जादों, जायनि थाखाय खायसेया केस होदों आरो खायसेया केस होनो ओंखारदों होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि UPPL दोलोआ 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै। बेखौ बिटिसिआव गोदानै हाबनाय गामिनि रायजो राजाफ्राबो मिथिगौ। प्रमद बर'आ खालि थगायदोंल', बेनिखायनो प्रमद बर'जों थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा, बेखौ बर' रायजो राजाया बुजिदों। बेनिखायनो बिथांमोनहा बिपिएफखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों आरो फैबावगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। आरो बिटिसिआव सिगांनि समाव जेरैबायदि गोहोजों सालायदोंमोन बेबायदिनो सालायफिनगोन होननानैबो खोथा होयो। बेनि अनगायैबो UPPLआ दा दिल्लीयावसो थांदों। बिटिसि बिसायख'थिखौ फावसायनो थाखाय दिल्लीयाव थांदों, जेराव बिसायख'थि खुंनो थाखाय स्टेट इलेक्शन कमिसना गासैबो थागथियारि खालामखाबाय होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारिया। आहम, मरान, मटाक, चुटिया, गरखा, कच राजबंशी, टी गार्डेन आरो आदिबासीफोरखौ तिराप ट्राइबेल बेल्टआव प्रटेक्टेड क्लासनि गनायथि होनायखौ लानानै मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव खुद्रिनाय हाबाफारि लादों। सिसिटिउआ आरो ट्राइबेल संघनि दैदेननायाव मैयानि सानाव आसामजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब जायगायावबो गोख्रोङै खुद्रिनाय हाबाफारि लादों। नटिफिकेशन सावनानै गोख्रोङै खुद्रिदों बिथांमोनहा। आसाम सरकारा ट्राइबेलनि हेंथा जि खामानिफोर मावगासिनो दङ, बेनि थाखाय खुद्रिनायजों लोगोसे नटिफिकेशनखौ जाहाथे बोखांनानै लाफिनो बेनि थाखायबो गोख्रोङै दाबि खालामो। जेरावनाखि नेपालि ग्रेजियार एन्ड काल्टिभेटरफोरखौ प्रटेक्टेड क्लास गनायथि होनाय समाव तिराप बेल्टआव 400 नखरल' दंमोन, नाथाय दा गुबुन गुबुन रायजोजों लोगोसे नेपाल हादरनिफ्रायबो आयेन बेरेखायै हाबफैनानै थाफैनायनि उनाव रोजा रोजा जाफैबाय। बेनि सायाव सरकारा जेबो राहा लायालासे आरोबाव आहम, मरान, मटाक, चुटिया, गरखा, कच राजबंशी, टी गार्डेन आरो आदिबासीफोरनोबो तिराप ट्राइबेल बेल्टआव प्रटेक्टेड क्लासनि गनायथि होबावदों, जायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो बे नटिफिकेशनखौ जाहाथे थाबैनो बोखांनानै लाफिनो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों गासै 22 ट्राइबेलनि आफादफोरजों दाजानाय सिसिटिउआजों लोगोसे ट्राइबेल संघआ। ज' जानो गोसो दङब्ला गाबोननो रायज्लायफै, बे खोथाखौ बुंथिबाय प्रमद बर' बिथाङा। जायनाखि UPPL आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ ज' जानो नांगौ होननानै गोबां सावरायनाय जादोंमोन, नाथाय सावरायनो थाखाय UPPLनिफ्राय फैदोंमोन आरो बिपिएफ दोलोनिफ्राय रावबो नुजाथि फैयाखैमोन। नाथाय प्रमद बर'आ ज' जानो गोसो गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। बेखौ लानानै प्रमद बर'आ बुंथियो दि जों ज' जानो गोसो गैयामोनब्ला जों सावरायनो फैनाय नङामोन। हाग्रामा महिलारिया ज' जानो गोसो दंब्ला माहारियारि आफादफोरजों सावरायफै, अब्ला लामा ओंखारगोन होननानै बुंथिबाय प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो जायनाखि हाग्रामा महिलारिया बिश्वनाथ आरो सनितपुराव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंहैदों, बे बेलायावबो प्रमद बर'आ बुंथियो दि सोरखाराव थानाय समाव सनितपुर आरो बिश्वनाथआव हाग्रामा महिलारिया फैयाखैमोन। हाग्रा ओनसोलनि 1 बिघाखौबो होआखैमोन। जों रोजा रोजा हा हुनि जेंना सुस्रांबाय, बेखौ नुनानै बिथांमोनहा सोमखिदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। आरो UPPL राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बिटिसिआव सोरखारखौ दागोन, बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामो प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बिटिसिआव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावनायनि सिगां जेसेबां हायो एसेबां खामानि मावनो नाजादों UPPL राजखान्थि दोलोआ। थिग बेबायदिनो उदालगुरियावबो हरिसिंगा बियाबनि सिङाव दालां बेखेवदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। लोगोसेनो गुदि बाथौ थानसालि केम्पासनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि ब्रन्जनि मुसुखा गायसनदों। माल्टि पार्पस बिजनेस हल बेखेवदों आरो उदालगुरि टाउनाव बिबाह भवन बेखेवदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों लोगोसे गोदानै जोनोम मोननाय APB राजखान्थि दोलोआबो बिटिसि बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों। 40 बियाबनि मादाव 14निफ्राय 20 बियाबाव APB राजखान्थि दोलोआ बिजाथि होगोन होननानै फोसावबाय APB राजखान्थि दोलोनिफ्राय। आरो बेफोर बियाबाव रायजो राजानिफ्राय मदद मोनगोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो APB राजखान्थि दोलोनिफ्राय। गगामुख सार्कोल अफिसाव मावनाय 3 लाट मण्डलखौ सासपेन्ड खालामनाय जादों।
हा मियादि खालामनायनि मुङाव रां लानायनि दायाव लाट मण्डल, बुलन्द सैकिया, दिलीप भुइया आरो निमल त्यागखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। धनीराम दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन गासै 7 सुबुङा डिसिनिसिम पेटिशन फाइल खालामनायनि उनावनो नायबिजिरनानै गगामुख सार्कल अफिसाव मावनाय 3 लाट मण्डल, बुलन्द सैकिया, दिलीप भुइया आरो निमल त्यागखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। अजद होनाय बिथांमोनहा फोरमायथिनाय बादिब्ला मयनापारायाव गुबुननिफ्राय हा बायनाय जादोंमोन, जेराव मण्डल लेंहरनानै हाखौ सुनायबो जादोंमोन। नाथाय जेब्ला बेंकआव लन लानो थाङो अब्ला ट्रेस मेपजों गोरोबाखै। गुबुन गुबुन मण्डला गुबुन गुबुन डाक नाम्बार होदों। खायफा मण्डला थौजि हासो होनानै मिथिहोदों। बेनिखायनो बेफोर बेले बेजेखौ लानानै डिसिनिसिम पेटिशन फाइल खालामनाय जादोंमोन। बे लेखायै 2 दाननि गेजेरावनो नायबिजिरनानै गगामुख सार्कल अफिसाव मावनाय लाट मण्डल 3खौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बिटिसिनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव गासै 414नो एपइन्टमेन्ट लेटार गथायनायनि उनाव दिनैनि सानाव भिसिडिसि सेक्रेटारिनि थाखाय सायख'जानाय बिथांमोननोबो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन। लोगोसेनो बिटिसिनि प्रजेक्ट डाइरेक्टर, DRDA आरो BDOफोरनोबो गंनै 6 गारि राननानै होगोन। अफिसियेल गारि राननानै होगोन। PNRD बिफानानो बे गारिखौबो राननानै होगोन आरो क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो राननानै होगोन। गासै 420 भिसिडिसि सेक्रेटारियाव सायख'जानाय बिजाथिमोननो दिनै बिटिसि सोरखारनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटार गथायनानै होगोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।